खुलुमबाय लोगोफोर गोबावनि उनाव जे नोंथांमोनखौ फिन आं बरायना लाबोदों आं ओरैबायदि सम होनो हायाखै भिडिअ लाबोनो थाखाय ओमफ्राय जे नोंथांमोननि गेजेराव बे थाम्बनेलाव लिरनायनि सायावनो बाथ्रा बुंनो होननानै फैदों लोगोफोर नोंथांमोना बुजिनो नाजा माने नोंथांमोना बुजिनानै नाय नोंथांमोनाबो दिनै आंनो जेनेखि जाय नोंथांमोना होनबाय थादों अनिल एक्टरनि बाथ्रा लानानै गोबां भिडिअ इउटुबाव हगारबाय आंबो बुंबाय दा दिनै अनिल नार्जारिनि आंगो जिउनि अनसुलि बिसिया आंनाव दहाय फन हरदों ओमफ्राय बिथाङा फन हरनानै आंखौ बुंहरदों गोबां माखासे इउटुबारफ्रा जेनेखि बिथांनि फट'खौ लाफानानै आरो बिनि गथ'खौ लाफानानै भिडिअ बानायदों थाम्बनेलाव होदों होननानै बेखौ जेन' रिमुभ खालामो बोखारनो थाखाय खावलायदों मानोना दायआथ' बिसिया मावाखै बिसियाबो मान सनमाननि खोथा दङ बेहाबो फिउचार दङ गतिके फिसायासो दाय मावदों आरो फिसाया जाहैबाय मा मालाबाबो जेनेबा बिसिनाव सोंनानैथ' दाय मावा बिसियाबो दाय मावबा फिसायनाव सोंनानै मावा गतिके आंनि फिसाया दाय मावदों जानो हागौ थिगैनो आंनि फिसाया दायनिगिरि नंगौ नङा नाथाय दिनैसिमबो प्रुभ जायाखै नाथाय दिनै मानो आंनि फिसाया दाय मावनायाव आंनि फट'खौ मानो होफानानै आंनि गथ'नि फट'खौ होफानानै मानो भिडिअ बानायदों बेखौ बिथाङा रिकुवेस्ट खालामहरदों आरो नोंथांमोनखौ आंखौ माने बिथाङा खावलायदों जे अननानै जायफोरनाखि इउटुबार बिथांमोना भिडिअ बानायदों नोंथांमोनखौ आंबो खावलायबाय बिथांनि जानानै बिनि फट'खौ नोंथांमोना दाननानै हो डिलिट खालाम थाम्बनेलाव होदोंबा चेन्ज खालामनानै खालामफिन मानोना बेयाबो मान सनमाननि खोथा दङ दिनै बिथाङासो मिथिगौ बिथांजोआसो दिनै मिथिगौ बेनि गोरबो बिखायाव बेसेबां दावदाब दङ जायखौ माने फोथायनानै जेनेबा जे जाथावना नङा बेफोर दिनै जानानै फैबाय रावबो बेफोरबायदि साननानै लाया जिउआव बेफोरबायदि जागोन होननानै दा गतिके बिथाङा दिनै दुखु प्रकास खालामहरदों आंनिसिम जे अननानै भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै हो नङाबा बिनि सायाव माबा मोनसे राहा लानायनि बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों ओंखायनो जाय फंबायमोनहा एबा जाय जोंनि बर'नि इउटुबार बिथांमोनहा बे जेनेखि अनिल नार्जारि एक्टरनि जेनेखि बिसिनि फट'खौ होदों थाम्बनेलाव लोगोसेनो बिथांनि जेनेखि फिसाला बिनि फट'खौ होदों थाम्बनेलाव बेखौ जेन' अननानै रिमुभ खालाम बिथाङा दिनै बिराद टेनसनाव दङ जे दिनै मा जागोन मा जाया दिनैसिम बिथाङा माने बिथांनि न'खर सोलिनायाव दिनै बिराद प्रब्लेमाव फैदों गतिके नोंसोरखौ आं खावलायहरदों अननानै बिनि थाम्बनेलाव होनाय फट'खौ बोखारनानै हो आरो बिनि गथ'नि फट'खौबो बोखारनानै हो दायनिगिरि बेखौल' हो दायनिगिरि नङैखौ दाहो मानोना दिनैनि गेजेरावहाय दिनैसिमबो बिसारा जानानै थाङाखै बिथांमोना दिनैसिमबो गुबुन मोनसे जायगायाव गोमानानै दंथ'यो दा गतिके समासो जोंनो खिथासिगोन थारैनो बे बुस्थुआ मा जामारनाय जायाखै बेखौहाय दा गतिके बिथाङा आंनिसिम बिथांजोआ फोरमायहरनायखाय आङो नोंथांमोननो खावलायदों मानोना रावबो दायखौ मावनो होननानै बिसि फिसायनि गेजेराव बिसि फिसायजों रायलायनानै मावा फिसाया जुदि दाय मावोबा बिसिनो खिथानानै दाय मावा मालाबाबो बिदिनो बिसियाबो गाज्रिबा बि मालाबाबो फिसायनि खिथाया गतिके दायनिगिरिखौल' बिथाङा हो होननानै बुंदों दायनिगिरि नङा आं दायनिगिरि नङा आंखौ मानि थाखाय होफानांगौ आंनि फट' आरो आंनि फिसालानि फट'खौ मानो होफानांगौ होननानै बिथाङा खावलायहरदों ओंखायनो आंनि भिडिअनि गेजेरजों एसे फोरमायनानै होनो थाखाय खावलायदों बिथाङा आरो जुदि बोखाराबा बिथाङा माबा मोनसे राहा लानायनि बाथ्राखौ बुंदों गतिके नोंथांमोनखौ आं खावलायगोन बिथाङा एसेबां माने गाज्रि रावजों नोंथांमोनखौ रायाखै आरो बुङाखै जास्ट आंनो फनजों जनायहरदों ओंखायनो आंबो नोंसोरखौ जों साफ्रोमनिबो आंगो साननानै आंनि गेजेरजोंहाय नोंथांखौ खावलायहरबाय जेन नोंथांमोनहा रिमुभ खालामनानै होयो दायनिगिरिनि फट'खौल' हो एबा दिनैसिम आं नुसनाखै आरो आं चेनेलनि नामखौबो आङो नुसनाखै सोर होदों आं नुवाखै खिन्थु बिथांजोआ नुसननानै माने बिथाङा आंनो फोरमायहरनायखाय आंखौ दहाय आं फैबाय थानाय समाव आंखौ कल खालामनानै बुंहरदोंमोन दा ओंखायनो आंबो बुंदों नोंगौ दायआथ' नोंनि नङा नाथाय नोंनि फिसाया दाय मावबाय नाथाय दायआ बेसेबां सैथो बेखौ उननि समासो फोरमायनानै होगोन नाथाय थेवब्लाबो जेनाखि नोंनाव दाय गैयैनिखौ मालाबाबो फट'खौ होथावा मानोना नोंनि फिउचारनि बाथ्रा दं नोंनि मान सनमाननि बाथ्रा दङ बे बाथ्राखौ आंबो फोरमायहरदों ओंखायनो आंबो फंबाय बिनानावमोनखौ जाय बिथांमोना बिथांजोनि अनिल नार्जारिनि बिसिनि फट' आरो बिनि प्रफाइलखौहाय माने बिनि गथ'नि जेनाखि फिसालानि माने फट'फोरखौ प्रफाइल पिक्साराव होदोंबा एबा थाम्बनेलाव होदोंबा नोंसोरो बोखारदो रिमुभ खालामदो बिथाङा गोरबो बिखानिफ्राय खावलायहरदों रावखौबो जेन' बेफोरबायदि खालामा दाया मावदों सोरबाया आरो जेनेबा सोरखौबा बेफोरबायदि होदेरनानै मान सनमानखौ जेन' माने गैया खालामनानै होआ बेखौ बिथाङा खावलायहरदों थारमाने ओंखायनो
जोंबो माने बुजिदो मालाबा नोंनिबो आंनिबो जोंनिबो न'खराव जुदि माबा मोनसे जायोब्ला जोंबो जेन' बुंस'नो हाया नङा होमबा सोरनि जिउआव माला मा फैयो सोरनि न'खराव मा खैफोद फैयो जों रावबो बुंनो हाया गतिके दायआ जादोंबा दायनिगिरिखौ खालामबानो जाबाय जेनेबा आंनावबो भिडिअ होदों आंबो भिडिअ होदों बिथांनि अनिलनिबो होदों सुबर्न ब्रादारनिबो होदों दैदेन ब्रादारनिबो होदों आरो दिल्ली ब्रादारनिबो आं होदों बिथांमोननि बाथ्रा भिडिअखौ आंबो होदों नाथाय आं रावखौबो इसेबां माने बेफोरबायदि बाथ्रा बुङाखै आरो आं बुंनोबो आङो माने सौहाया बेबायदिसिम गतिके सम आरो थासारिखौ नायनानै जोंनो फोरमायसिगोन सम आरो थासारियासो जोंनो फोरमायनानै होगोन ओंखायनो बिथांजोआ खावलायनाय बायदि आं गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ खावलायहरनाय थाहैबाय जे अननानै नोंथांमोनहा बिथांनि फट'खौ आरो फिसालानि फट'खौ बे थाम्बनेइलाव होनायनिफ्राय रिमुभ खालामनानै गोदान मोनसे होफिनबानो जाबाय प्लिज आंबो खावलायबाय